मेसें बायदिसो मोनजोब्बाय गासिबो रानस्राव रानस्राव बोथोर जाजोब्बाय नायनाय गासिबो माइखौ खिथिनि र' माइ गायनायखौ इमान रानस्राव रानस्राव जाजोब्बाय जेजाबो गायनोनो हायाखै रानस्राव रानस्राव जाजोबदों रानजोबथारदों नै बोथोरानो अयथासार नायनाय माइयानो मा रखम जाजोबो रानस्राव रानस्राव जेजाबो गायनोनो हायाखै गायनोनो हायाखै आबादारिफोरा दुखु गायनो हायिनि सोरनि जा माबायदि जादों मिथिला आरो जोंजा खिन्थु दैयानो गैया मेसें रखम जाजोब्बाय नै रानस्राव रानस्राव एकदम नै गायदोंमोन इसा हायानो गावजोब्बाय नै फारसेनिफ्राय एकदम उपाय गैया आरो नै रावबो गायनो हायाखै जोंनिया माबायदि जालांजोबखो नै इमान दै थायोमोन इयाव मा जागोन आरो उपाय गैला आरो रानस्राव रानस्राव जाजोबथारबाय नायनो जेजाबो गैया रानस्राव रानस्राव जाजोबथारदों मिथिला आरो गायग्राफोरा एबारे मा जागोन खेथियकनि बिराद बया दिन नायलाय उपाय गैया आरो मा जागोन आरो बोथोरानो ओरै गाज्रि जाबाय नालाय अयथासार गाज्रि बोथोरा खेथियकनि बिराद गाज्रि दिन जाना फैदों